दासान्दि गोबां मानसिफ्रानो फेसबुकआव आरो इउटिउबाव पिंकि बसुमतारी बिथांनि खोथाफोरखौ लानानै गोबाङा सावरायगासिनो दङ आरो सावरायनायखौ नुगासिनो दङ। दा बे समाव आंबो फंनैसो कमेन्टफोरखौ नुनानै बुंनो होननानै सानबाय आरोना। कमेन्टफोरखौ आङो सोरनिबा कमेन्टफोरखौ नायदों। गोबांनि कमेन्टफोरखौनो आं बिथांमोननि माबायाव हाबनानै नायदों आरोना, मा कमेन्ट होदों मा कमेन्ट होआखै नायदों आरोना। सोरबाया बुंदों बेबायदिनो बिथांनो जुदि भट नांगौब्ला बिफाया एग्रिमेन्ट लाग्रोनांगोन जे बे फिसाजोखौ आं बर' हौवानोनो हाबा हरगोन होननानै बेबायदि बुंनायखौ जों नुनो मोनदों कमेन्टआव। आरो गोबाङा बेबायदिनो कमेन्ट होदों आरो बेफोर गासै कमेन्टआ सिगाङाव जायफ्रा बेबायदि जोंनि बर' समाजनि मानसिफोरखौ थगायनानै थांनाय बायदि जादों, बेखायनो बेबायदि कमेन्टफोरा फैदों आं बेखौ सानो। आरो नंगौबो सैथो बाथ्रा बेनो, जोंनि बर' सिख्लाफ्रा गोबाङानो मोजां बेबायदि प्लेटफर्मफोरखौ लानानै गुबुन हारि एबा गुबुन जातिफोरजों हाबा जानायफोरखौ जोङो ससियेल मेडियानि गेजेरजों नुदों। दा बेयाव जोंना बुंनांगौआ बेनो जे सासे मानसिया, सासे लाइमोन बर' लाइमोना जौगाखांनायनि उनाव जुदि गुबुन हारिनि मानसिजों हाबा जायोब्ला जोंनि बर' हारिनि जेसेबांनाखि न'खर बा जौगानांगौफोर दंमोन बेफोरो जौगानाय बिथिङाव गाहाय जालाङो। बेखायनो नोंथांमोना गोबाङानो गोबां कमेन्ट होनायखौ नुनानै आंबो बे समाव बुंनो सानबाय जे सोरबा सासेया बेबायदि खालामलांनायनि थाखायनो दिनै जोंनि माखासे माइन्डफोरखौ बेबायदिनो गोबां खर'फ्राव माइन्डआव सोनानै होबाय आरोना। दा जेखियानो जाया मानो बिनानावा बेबायदि खालामाबो जानो हागौ। दा खालामोब्लाबो बे गावनि सायावसो सोनारबाय। आरो जायहा जातिखौ सानो, जायहा हारिखौ सानो, बे मानसिया बेबायदि खालामनाय नङा बा खालामा होननानै आं सानो। दा बिथाङा मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों। दा बेखौ बुंनायखौबो आङो नोंथांमोननि सिगाङाव खिन्थागोन। आरो बिथाङा मा बुंदों नोंथांमोनाबो खोनासंनानै लानाया मोजां। नंगौ, बिथांनि बुंनायाबो राइट। जायहा जिखौ चয়েस बेजोंसो जायो होननानै बुंदों। आरो माखासे खोथाफोरखौ नोंथांमोना खोनासंनानै लादो आरो मा कमेन्ट होयो नोंथांमोना कमेन्टखौ होनानै होबानो जाबाय आरोना, कमेन्ट होबानो जाबाय। जिखुनु आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंथांमोना नायनानै माबायदि कमेन्ट होदो। आरो आंनिफ्राय बिनानावसिम भट थांगोन, बे सियर। आं भट होगोन जायखि जिखियानो जाया मानो। कमेन्टआनो जाहैबाय गुबुन हारिनि मानसिजोंल' थांनाङा, गुबुन हारिनि मानसिजोंल' हाबा जानाङा होननानै। स' बे बांसिन इम्परटेन्ट ना जोंनिफ्राय सासे बर' आइजोआ नेसनेल लेभेलाव थांगासिनो, बे इम्परटेन्ट। दिनैसिम आङो बेफोरबायदि साननायखौ लाबोफेराखै। आङो गावनि कालचारावनो बावगोन गावखौ, आरो गावनि कालचारनि थाखायनो खामानि मावलांबाय थागोन। खालामनो हाया गासैखौबो, जायनि कम्फर्ट, बिथांमोननि लाइफ, बिथांमोननि गावनि चइस, जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया। बाट स्टिल आं बुजियो बे थिंकिंआ जोंनि मानसिफोरनाव मानो दङ। मोनसे सेन्टिमेन्ट दङ जोंनि बर' हारिनि बागै। सेन्टिमेन्टनि थाखाय बुङो, आं मिथिगौ।